खेबनोसो मोनस्लाबासो बै मोनसे खेबनांसिगोन ओरै ओरै नङा बिथिं थार दङ बेयावनो हो ओइ दे औ बोरो बुमा मिहिरा नामा आंलाय बावदोंसो बेयाव बम दं सानना बोरो दाबो गावनो हाब दोनबावनो साइडजों ओइ फेनाबो खानाय मा खामबाय नालाय मोनामलायबाय बोरो ए बेहा मोजां अरखि फैया बियो माने मोजां माबा नालाय बैया फुराना नालाय बाला अन्थाइजोब फुराना नालाय